हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनांथार बाथ्रानि सायाव जोङो सावरायनो नागिरदों एबा बाहाय नोंथांमोननो इनफरमेसनबो होनो नागिरदों दा बेयो मा जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेइलाव नुखाबाय जानो हागौ अदेबानि गोबाङानो निउस चेनेलाव एबा ससियेल मिडियानि थ्रुयैबो नुखाबाय जानो हागौ दा बे जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे गोदान हाथियार हमग्रा आफाद जे जोनोम मोनबाय जायखौ होनदों नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड दा बे सुंद'यै NLFB जायखौ बुंदों दा बिथांमोननि फोसावनाय बादियै दा बिथांमोनहा मोनदों नोंथांमोननो मोनसे खौरां बिजों टाइम 8निफ्राय लानानै होदों बेखौ नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ दा बाहाय नुदों बिथांमोनहा सिगाङावनो हठात 2020 मायथाइनि अक्ट'बर 12 अक्ट'बर खालि बिथांमोनहा बे थांखिखौ लादों होनदों आरो लाखांनानै उनावहाय फिन मोनसे जोंनाव गोदानै बे आफादखौ जोनोम होदों आरो बेयो जाहैबाय हाथियार हमनानै सोमावसारनाय होनदों दा बे बिनि सिगाङाव जोंनाव NDFB दंमोन बिथांमोनहा एसेल' सिगाङावनो बिथांमोना सारेन्डार जादों अर्थात जोंनो मोनसे पिस एकर्ड खालामनायनि गेजेरजों बेखौ सुस्रांनानै लादों बिनि उनावहाय फिन हाथियार हमग्रा जोंनाव गैलामोन नाथाय दानदिसे उनावनो नैबे मोनसे गोदानै जाफैबाय दा बाहाय बुंथिगोरा बिथाङा सिगनेटरि आरो बिथाङा बेखौ होनानै बिथाङा फोसावनानै होनाय जादों दा बेनि सायाव जोंनाव गोबां ससियेल मिडियानि गेजेराव सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों सादा फिसा सुबुंनि सावरायलायनायखौ दोननानैबाबो माखासे इन्टेलेक्सुयेल थाखोनि एबा माखासे गोरों गोरा थाखोनि मानसिफ्राबो बाहाय नुनो मोननाय जादों जोङो डाइरेक्टलि नुवाखैबाबो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों हाबनायाव गोबाङानो नुदों दा बेवहाय गोबां साननो गोनां दङ दा बेखौ आं उनावहालागै नोंथांमोननो बेखौ बुंहैगोन दा बेनि सिगां बे मोनसे आफाद जे जोनोम जाबाय बेखौ नोंथांमोना मिथिग्रोनानै लाबाय आरो बिथांमोना हारिनि खामानि मावनो थाखाय अदेबानि बड'लेण्ड सोरजिनो थाखायनो बिथांमोना बे हाबाखौ मावदों होननानै बिथांमोना बुंदों बिनि उनावहायनो नाथाय क'क्राझार पुलिसनि खाथियाव जोंनि खौरांगिरिफोर बिथांमोना सोंदों बे सोंनायाव नुनो मोननाय जादों जोङो फिन खौरांगिरिफोरनि सिगाङाव क'क्राझार पुलिस बिफाननिफ्राय मा बुंखो नोंथांमोना खोनासंना लानो हागोन बेखौ बिथाङा बुंदों जे बिथांमोननियावबो बे इनफरमेसना सौहैबाय आरो फारसेथिं बिथांमोनहा बे इनफरमेसननि सायाव नायबिजिरग्रोदों आरो नायबिजिरखांनायनि उनाव जुदि माबा मोनसे लिगेलफोर मोनोबा बेखौ एक्सन लानो थाखाय बिथांमोना थियारि बेखौबो बुंदों राकेश रौशन बिथाङा दा बेखिनि दानिया आरोबाव फिन नाथाय जोंनि थांनाय बारग' NDFBनि सोद्रोमाफोर जायफोर बिथांमोननि गेजेरावनो सासे जायखौ होनना बुंदोंमोन एमबाथा बिथाङा गोमाफिनदों होनदों दा बे गोमाफिननायनि सायावबो आसाम पुलिसनिफ्रायनो बेखौ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोननाय जादों दिनैहाय दा बिथाङा बुंदों आसाम पुलिसनि ADGP LR बिश्नय बिथाङा बुंदों दा बिथांनि बुंनायखौबो नोंथांमोना मिथिगोन दा बिथाङा बुंदों जे NDFBनि एमबाथाया गासै 30 सासो केडारफोरखौ लानानै हाग्रायाव थांफिनदों होनदों आरो बिथांमोनखौ संदाननायाव गोख्रों राहा लागोन एबा लागासिनो दङ होननानै बुंदों फारसेथिंजाय दा बे मोननै खौरांखौ नोंथांमोना मोनबाय दानिया জাস্ট উই আর ভেরিফাইং ইট আমি ভেরিফাই কৰি আছোঁ আৰু তাৰ পাছত যদি কিবা ভেৰিফাই কৰাৰ পাছত যদি কিবা ইনফৰমেশ্যন আহিলে তেতিয়া আমি জনাম আপোনালোকক আমাৰ খবৰ মতে বাথা जो আছে প্ৰায় লগত 30জন মানুহ লৈ পেলাই এতিয়া জংগলত সোমাই গ'ল और তেওঁলোকৰ লগত প্ৰত্যেকজন মানুহৰ লগত সফিষ্টিকেটেড ৱেপন আছে এটা হথিয়াৰ আছে বা বেছি হ'ব পাৰে তেওঁলোকৰ ৰিভাইভৰ কাৰণে চেষ্টা কৰি আছে লেকিন এইটো আমি হ'ব নাদিম আৰু মোৰ পুৰা বিশ্বাস আছে কি অতি সোনকালে তেওঁলোকক আমি গ্ৰেপ্তাৰ কৰিবৰ কাৰণে সক্ষম হ'ম दानिया फैदो सिगांनि जिहेतु दिनैनि खौरां बे खौरांनि सायाव नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन दा बे खौरांनि सायाव जों सावरायनो गोनाङा बेनो जोंनाव दा डेम'क्रेटिक कान्ट्रि एबा जोंनाव फोरजाखान्थियारि हादोर बाहाय जोंनाव खुनु हाथियारनि सायाव जोङो जाला बेखौ जों बयबो मिथिगौ दा अब्लाबो नाथाय जोंनाव बेबायदि हाथियारजों सोमावसारग्रा हान्जाफोर जोबाखै बा जोब्बाय नङा बेयो गोबाङावनो दंबावो दा बे हिसाबै आरो फिन जोंनावबो दा गोदानै ओंखारफिनदों दा बेखौ जों नुफिनबाय नाथाय जोंनि सिगांनि मास मोननै मोनथामनि जेनाखि थासारि बेबा जोंनि समाजाव बोसोरनै बोसोरथामनि जेनाखि थासारि बेखौ जों नाहरबा नुनो मोनगोन जे जोंनाव बेसेबां जेंना जादोंमोन जोंनाव हाथियार सोमावसारनायनि सायाव दा बेखौ गोदानै बुंनो गोनां गैया बयहाबो मिथिगौ दा बेहाय आंनि खेत्रनिफ्राय बुंनो गोनाङा बेनो जोङो नुदों जे हाथियारजों सोमावसारनायनि सायाव जोंनाव गोबां उदखार
जायो एबा गोबां जोङो दुखु खस्थ' सैनांगौ जानानै फैयो आरो बिथांमोनाबो जा थांखि लादों बिथांमोननि थांखि नाथाय सोमावसारनाया आंनि बादिबा अहिंसानि खान्थिजों जानांगौ हिंसायारि जानो नाङा दानि समाव दा बेखौ बयबो मिथिबाय नाथाय फारसेथिंजाय जायफोरा थांखि लानानै बे हाबाखौ मावदों बिथांमोनजों आरो बिथांमोनखौ रिसपन्स खालामनांगौ जोंनि जेनाखि ससाइटि बेजों जोंनि समाजाव गोरोबनायखौ नुनो मोननाय जाया मानो गोरोबनायखौ नुनो मोननाय जाया जों नुनो मोनदों सिगांनिफ्रायनो सिगांनि आफाद थांखांनायफोरनि बेलायावबो जों नुनो मोनदों गोबाङानो रिसपन्स खालामदों गोबाङानो रिसपन्स खालामाखै आरो गोबाङा खालामदों गोबाङा खालामाखै बे खालामिनि गेजेरावनो गोबां जेंनाया जायो मानो होनबा नुनो मोनदों माखासे माने मानसिफोरा बा जोंनि मानसियानो माखासे मानसिफोरा सापर्ट खालामगोन माखासे सापर्ट खालाम